Mancingnya. Biar moजां बियो मोनलायबाय नै लांगाब जालायबाय बे दा मोनायाव लोंसैलाय बेनो थोयो मा जिनिस दे बोलोब बा नो लरग'आ मनासो जाबायलै नैबे साबसिन नै बेसे मबाइलाव फिसा नुयोलै खालामनो हाया नै ओरै खाथियाव गिदिरथ' नै गावब्रामलाय बावबाय गावला जोब्बाय मारै दे मोजां हान नै गोलैजोब्बायसो लिसुआनो गैया लिसु बिफाङावनो बैथिंल' एसे दं बैखौ खेबाय बैखौ गोथांसो हंलायबायना बे गोथाङा हंलेनो थाथोंसै आयौ बांद्रायो हंलेनो सासेयाथ' मोनजाखाला दासो मनासे हादों नोंनिखौ खेबदो जाम्बा अबे बैखौ लाना खेबै नै थाइसेल' गैयालै थाइसेल'थार नै बेखौनो जासाबनांगौ देनां अ मा खालामखो मुसारिखौ सारखोना दोनसै फिथाइया मोनाखैलै मोनथारसै अ नैफायसो दंमोन नै ओरै ए ओरै दंथ' माखासे आरो ह मनायाव नैलै बादामालि जाजोब्बाय बेरगावजोब्बायसो ओरैबा ओरैना मोनाखैलै ओरैना गोथांथार नै बेयो गोथांथार गाहायाव हायावनो थायदों नै हायावसो थायबाय गोदैथार जादोंनो हनै गोदैथार जानायाव जाबाय सिरिनायखौ जाबाय गोमोनथार सिरिदों जाम्बा आंखौसो खेबबाय थाखोना माखो नोंखौनो खेबबाय थादा लिसुआलाय बिफाङा दंमोन एसे फांसे आरो फिथाइयानो बिराद खम बादामालिसो जाजोब्बाय लिसु जानानै